नुनानै नर्थ करियानि रौनियाफोरा मानो दैयाव बाज्रुमदोंमोन बे नुथायखौ नुनानै किम जं उनाबो दसे समनि थाखाय सोमोनांदोंमोन। नोंथांमोना नर्थ करियानि सोमोन्दै मिथिनो मोनोदि किम जं उना जायखौ लुबैयो बेनो नर्थ करियायाव जायो। नर्थ करियानि खुंगिरि किम जं उना थि खालामोदि सुबुंफोरा मा जानो हायो आरो माखौ नायनो हायो आरो माखौ नायनो हाया। गोबां रिपर्टफोराबो सिगांनि समाव फैदोंमोन दि किम जं उना रागा जोंदोंमोन आरो गावनि गोबां बाहागिफोरखौ थैनायनि साजा होदोंमोन। दायो मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव फिन गोसारगासिनो दङ। बेयाव किम जं उनखौ गिनाय नुनो मोनदों। नंगौ, बे भिडिअ'आव बुहुमखौनो गिखांहोग्रा किम जं उनखौ गिनाय नुनो मोनदों। मोनसे भिडिअ'आव किम जं उनखौ स्टीमारनिफ्राय लैथो रुगुङाव फैनाय नुनो मोनदों। बिखौ नुनाय लोगो लोगोनो सा करियानि रौनियाफोरनि गासिबो हानजाया स्टीमारनि फारसे खारलाङो। स्टीमार सालायग्रा सुबुङा स्टीमारखौ फावसायनानै लाङो, नाथाय थेवब्लाबो रौनियाफोरा दैयाव बाज्रुमो। किम जं उनखौ गावनि खाथिनि गार्डफोरा बेंखननानै लायो। जानो हागौ बिथांमोनहा किम जं उननि फारसे खैफोदखौ फैनाय बायदि मोनदांथिदोंमोन। बबेखानि सा करियानि रौनियाफोरा बेखौ नुनानैबो गनायना लायाखैमोन। स्टीमारा उनफिनदोंमोन, नाथाय रौनियाफोरा जानजिसिम दैयाव हाबदोंमोन। रौनियाफोरखौ नायनानै ओरैबायदि मोनदांथिदों दि बिसोरो किम जं उनखौ दांनो लुबैदोंमोन। बिसोरो गावसोरनि अननाय आरो फोथायथिखौ किम जं उननो दिन्थिनो लुबैदोंमोन। किम जं उना गावनो स्टीमारनि सिगांनि बाहागोआव फैदोंमोन आरो रौनियाफोरखौ गिदिंना थांफिननो खावलायदोंमोन। बियो आखाइनि इसाराजों रौनियाफोरखौ थांफिननो थिनगासिनो दंमोन। स्टीमारा खारगासिनो दंमोन, नाथाय रौनियाफोरा गोथौ दैयाव ओंखारदोंमोन। किम जं उना फारनैबो आखाइ दैखांनानै मोनसे रोखोमनि बरायनाय आव-फावजों गसंदोंमोन आरो माखासे सेकेन्डनि उनाव सा करियानि रौनियाफोरा गासिबो मोसानो हमो।